जे मसाल मिसिं जों तामनि बागै खायगया माले मणिपुर हाव ताकुक बाय ताकुक दफा बाय दफा आरो कायसा कुकिबो सिनि जों हाइति प्रासानो आरो मेथाइबो जों हाइति प्रासानो ओ दुइटा सम्प्रदाय आरो नांगै दंखा 2, 3, 4, 5 मास दइरा अब नांलाय माने आबनि बिसिंगो पानो दाइबो लाइकुक जाक गाय थांनाय 4 तारिख मे बेलायखेनो सेलां मासिसा बेलायखेनो लासिं मासिंसा कायसा गत नांगै थाका सिनि बुखुक ताम रत्न साकनि रिखिबुय रत्न जे ताते खायका लामबत फिमबि जाका आबनो जों मकल बाय फियबि नाय मालिया आबनि बागै जों बेलायखेनो मकल मुक्ति यरो बेलायखेनो खादुक नांगौ आबनि बागै खाजन जों दिनै प्रटेस्ट खायनानै हनै दिनै त्रिपुरा हास्ट्र बाहायनो जों TWF जों बुमा जों बुरै उंगै जों मा आंखका से प्रति रमत हनिंग जों गतनो साइमानो मणिपुर प्राइज मा